Majesty Records. से नै थाम ब्रै सोरगिदिं दं दावमा दाउसा, मोस्रोम सुबुं माहारि दावमा दाउसा, न' बां सैमा अमा मोसा मुफुर जुनारफोर। आसामनि हालोद गाज्रिनिफ्राय गाज्रिसिम जालांनो हमगासिनो दं। न' बां लामा सामा दैजों बुंफबनाय, अबाव थागोन अबाव मागोन जालांबाय मानसि अमा गासैबो। सानफ्रोमबो जेरैबो दैबाना दैबाना। मोस्रोम माखासेफोरा आंनि खर' माथायाव थाबायगासिनो दं। दैआनो लोमजोब्बाय, थानो थाखाय फैसा गैया, खामानि मावग्राफोरा मावनो हायाखै खामानि, ओंखाम संनो गेस बन अर गैया, दैजों बुंफबनाय न' गासैबो जेरैबो। Majesty Records. ओजा फारसेथिं लकडाउन, कर'नानि लकडाउन, फैसानि आंखाल, सोरबाया मागिना जानांदों, सोरबाया बिबायना जानांदों, सोरबाया कर'नानि हालोदाव दं गोलैना मेडिकेलफोराव। दुखु नांथाव बाथ्रा, जेरैबो सोलिनो हानायानो गोब्राब जालांबाय, जेरैबो जारला जाबाय, दुखु नांथाव बाथ्रा। अके, दानिया खोनासं गुबै आसल बाथ्राखौ। बेसे नायनो बेसे जानो सानफ्रोमबो अमा फाननाय, अमा जानाय, अमा दाननाय। अमानि दाम 240, 250, 260, 270, 280, 290, 300। माथा मानै सेल थाङो जों गामियाव जेब्लायबो। बेसे जानो बेसे नायनो बेसे बुंनो अमानि खोथा। कर'ना जाग्राफोरनोबो जाहोनांदों अमा बेदर, बोरमा बेदर, बोरमा बेदर, अमा बेदर जाहोनांदों आसाम सरकारा कर'नानि थाखाय। Majesty Records. न'आव थानो बालाय लांबाय, जेरैबो थांनो मोनला जाबाय। लकडाउन लकडाउन जेरैबो लकडाउन। बोरै नांखौ खोनाना रोङाबाबो खनबाय अमानि माथो लाना। थारैनो आसामाव दैबानाया बारानिफ्राय बारा जालांगासिनो दं। खामानि मावाबा सोलिनो हानाया गोब्राब जालांबाय। Yo.